खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लाना फैबाय आरो बहुत दिन जाबायमोन आंनि सोरां लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों भिडिअ लाबोनो हायैया आरो नोंथांमोननोबो आङो हाजासे सम होनो हायासै आरो गोबां बुंनो गोनां आरो खिन्थानो गोनां आरो फोरमायनो गोनां थालांजोब्बाय आंनि चेनेलनि गेजेरजों नाथाय बोथोर आरो दिनखौ लानानै माखासे भिडिअ बानायनायनि गेजेरजों आरो समायसानि गेजेरजों आरो दा आं माखासे आरो फंनैसो आरो आंनि बे सोरां लामानि गेजेरजों आं मिडियानि जानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावदों दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्राया बेनो दासिमबो जोंनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर'नि थासारि आरो दासिमबो मोजाङै गोग्गो जायाखै बेराफारसे सरकारनि बेराफारसे मावनायफ्रा मोजां जालांदोंबाबो माखासे गामि बिथोराव थानायफ्रा संसार जानाय बिसि फिसायनि आरो माखासे मोजां मोनलायनायनि नागारलायनायनि बिनि बेलायाव आं फंनैसो बुंनो सानदों नोंथांमोना जुदि मिथिखाबाय होननानै भिडिअखौ नायलाबानो दाथां नोंथांमोन होमब्लाबो फंनैसो बाथ्रा खोनासंगोन आरो नोंथाङाबो खोनासंनानै सोरखौबा आरो मौका होनो आरो सुबिदा होनो आरो बेफोरबादि बुंनायनि गेजेरजों आंनि बुंनायनिजों आरो सोरबाफोरा सानबाबायना दंबा गावखौनो बुजिनो हाथों आं बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों दा ओरैबायदि सिख्लानिफ्राय लानानै 12 बोसोरनिफ्राय जेब्लानिफ्राय उन्दैनिफ्राय देरनानै गाव गियान जायो जेब्ला बुजिनो हानाय जायो अब्ला सोरबा सेंग्राया सिख्लायाव गोसोनो रोंनाय बा सोरबा सिख्लायाबो सेंग्रायाव गोसोनो रोंनाय बेफोरबायदि समस्या बेफोर उन्दैनिफ्राय देरबोनायनिफ्राय जालाङो आरो ओरै देरनानै जेब्ला सम जाहैयो अब्ला जुलिबो जायो ओरैबायदि बिभागाव आं दा मोननै बिभागाव बुंनो सानदों मोजां मोनलायनाया मोनसे माब्रै होनब्ला आं दा नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों जोंनि गासैबो संसारनि गेजेराव मोजां मोनलायनायानो बांसिन मोजां मोनलायनानै बांसिन संसार जानाय दं आरो मोजां मोनलायनायनि गेजेराव मानि जेंना फैयो आरो मानि हेंथा फैयो आरो मानो आदा ससेयाव मोजां माने हाबा जानानै आदा ससेयाव अनलायनाय गोमानानै मानो आलादा जुलादा जाबाय थायो आसलथे साननो गोनां बेनो जोबोद गिदिर बाथ्रा खायसे सिख्ला बैसोनिफ्राय सेंग्रा बैसोनिफ्रायनो बिदिनो बोसोरबा गोसो थोलायनाय थायो नङा होमबा बेफोरबायदि थालायनायानो खायसे सोरबाफोर नागारलायहैयो हाबा जानायनि उनाव आरो खायसे बिदिनो अनलायनाया जुक्तिबा आरो बाथ्रा गनायलायनाय थायोबा संसारा मोजाङैनो सोलिलाङो दा बेनो माखासे बाथ्राया नागारलायनाय दा समस्या दासिमबो जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं आरो मिथिगासिनो दं दा आंनि गेजेरजों बुंनो सानबाय जिखिनि हरसा मोजां मोननाय आरो नंखाय मोजां मोननाय आरो हरसाय मोजां मोनथारनाया जुदि संसार जादोंब्ला दिनै आधा ससेयाव मोना नागारलायो बेफोरो जादों खोथा गनायलायैनि गेजेरजों जायो बाथ्राखौ माने बिजिरलायैनि गेजेरजों जायो आरो किसुमान बुंनो थाङोब्ला बुंथारनांगौ बायद' जानानै फैयो मोजां मोननाया मोननै बिभाग थायो होननानै आं सिगाङाव बुंदोंमोन दा आं बुंबावनो सानदों दा मोजां मोननाया मोननै बिभाग थायो रियेलिटि आरो आनरियेलिटि थायो सोरबा सोलेरखौ नायनानै मोजां मोननाय आरो खायसे गोरबो गोसोजों अननायजों मोजां मोननाय बेखौ नोंथांमोना आरो जायफोरा लाबाव दंलायलायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना बेखौ बुजिनो थाखाय जोबोद गोनांथार माब्रै होनोबा खायसे माने गोरबोजों मोजां मोननाया जि सिख्लायानो जा बा सेंग्रायानो जा गावनि मोजां मोननायखौ माब्लाबाबो बाथ्रा मोनागौ मानि टाच खालामा माब्रै होनोब्ला सेंग्राया जेनेबा बै सिख्लाखौ मोजां मोनलायनाय दंखायो सैथो मोजां मोनलायनायबा मालाबा बियो बारगा खामानि मावनो नागिरा आरो बेखौ टाच खालामनो नागिरा जेब्ला बै हिनजाव मानसिनि बा सिख्ला मानसिनिफ्राय खोथा बाथ्रा मोनोबासो अब्ला टाच खालामो थिग बिदिनो नंखाय मोजां मोननाया जाय मानसिया नोंखौ लब जादों आरो नोंनि सोलेरखौ नायनानै लब जादों बेबायदि मानसिया नोंखौ डाइरेक्टलि टाच खालामगोन नाथाय आं नोंथांमोननि गेजेराव सोरबादि गोसोआ बेफोरबायदि दं आं रावखौबो सिनाया आं भिडिअनि गेजेरजों आंनि बे सोरां लामानि गेजेरजों सोरबा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ सोरबा आंखौ गाज्रि मोनबो जानांगौ सोरबाफोरा बेफोरबायदि साननाय दङब्ला खिन्थु बेखौ आं नोंथांमोनखौ गोख्रों जानो थाखायसो बुंदों दा बेफोरबायदि समायसानि गेजेरजोंनो सोरबा सोलेरजों लुगैलायनानै संसार जानाय दङ आरो सोरबाफोरा गोरबो गोसोजों अनलायनानै संसार जालायनानै मोजाङै जालायनायबो दङ खायसे बिदिनो जायो संसाराव जुदि सोलेरजों लुगैलायनानै जुदि हाबा जालायबायबा बेफोरबायदिनाव अनलायनाय थाया जेब्ला हाबा जाखांनानै जेब्ला बिसोरनि माबाया
अनलाइना गोमालांबाय थायो आरो बे सोलो लुबैलायनाया गोमाजोबो अब्ला बैसोरनि मोजां मोनलायनाय माबाया थाहैया मिथिबाय सब समाय बेफोर थाबाय थाया जेब्ला संसाराव हाबैगोन अब्ला सोरनिबा गोसोआ माने आरो गोदानखौ नागिरो आरो सोरनिबा हाबिला मोनबा आरो बिदि नागिरो आरो हिनजावब्लाबो बेबो गोदानखौ नागिरो बेफोरबायदि माने भाब फैयो बेफोरबायदि मानसिनाव बिनिखायसो बेफोरबायदि गारलायनाया जायो बादि आं मोनगासिनो दं आरो माखासे बाथ्राया जाबाय रियेलिटि गोरबोजों मोजां मोननाया जाय नोंखौ टाच खालामाखै दिनै नोंनि बाथ्रा मोनालाबा टाच खालामाखै बा सानैजों खोथा रायज्लायालाबानो सानैबो टाच खालामलायाखै बिसोरनावसो बांसिन सैथो मोजां मोनलायनाय थायो आरो बिसोरसो उनाव मा जायो खोथा मोनलायलायनायनि उनाव सोंलायनायनि गेजेरजों जुदि बेफोरबायदि समस्यायाव फैयोब्ला होमबा बेफोरबायदिया अनलायनाय थायो आरो बेफोरबायदिया रायज्लायनायजोंनो सोंफोरलायनायजोंनो अनलायनाया खौसे थायो दा आं बेखौ बुंनो सानो बेयाव मोनसे नागारनाय थाया दा आं मोननै स्टेपखौ नोंथांमोननो खोन्थाबाय दा बेखौनो बुंनो लुबैयो जे बेफोरबायदि समस्याखौ दासिमबो नुगासिनो दं दाबो बुंनो थाङोब्ला बेनो सेंग्रा सिख्लाफोराबो बिदिनो मोजां मोनलायनायनि गेजेरजों सोरबा नागारलायनानै आरो गोदान गोसोथोयो सोरबा सेंग्राफ्राबो सोरबा सिख्लाखौ नागारनानै सोरबा आरो गोदान गोसोथोयो बेफोरबायदि माने जों खोनायो नुयो दा जोंनि बे माखासे गाहायफोरखौ जोंनि माखासे फंबाय बिनानावफोरनि बेफोरबायदि मोजां मोनलायनायफोरखौ जों दा मिथियो आरो दा बेफोर मिथिनायखौ आं दा नोंथांमोननो बेयाव भिडिअनि गेजेरजों खोन्थायो खिन्थु सैथो मोजां मोननायखौ नागिर समा नेनानै थाया नोंनि बैसोआबो नेनानै थाया आरो नोंनि सोलोंनायाबो नेनानै थाया आरो नोंनि रोंगौथिखौ नों बांहोनाया नोंनि थाखाय मोजां नों सानसे बारबाय होननानै बुङोब्ला नोंनि बैसोआ सानसे गिदिर जाबाय थिग बिदिनो गावनि साननायखौ बारायनो नाजानांगौ आरो मोजांखौ हास्थायनांगौ सोरखौबा धोखा होनाय सोरखौबा नंखाय माबा खालामनायखौ दासान बेयावबो मोनसे लाइफ थायो बा सेंग्रायाबो मोनसे लाइफ थायो सिख्लायाबो मोनसे लाइफ थायो बा सासे हाबा जाखानाय मानसिबाबो हौवाबो मोनसे लाइफ थायो बा हिनजावाबो मोनसे लाइफ थायो दिनै बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव दिनै जायखौ लादों दा मोजाङै सानखानांगौ जायनि सिगां मोजां सानखानांगौ आरो बेखौ गारना थांना बेफोरबायदि बहुद माने बेजाल जाहैयो गथ' गथाय खांनायफोरनि गेजेराव बेफोरबायदि आधा बैसोआव हाबा जानानै गारलायनाय बिराद गाज्रि बेफोरबायदिखौ दा खालाम साननांगोनसो जोङो बे बादि मावनानै थाङो बा बिदि मावनो सानोब्ला बे गोरोन्थियाव हाबबाय बा गोरोन्थि खामानिखौ मावखाबाय बे खाथांखा आरो जों आपुन जों साना मोनदाङो जे बेफोरबायदि मावनाया गोरोन्थि खाथार होननानै मानो मावो बाथ्राया बेसो आरो नोंखौ बयबो मानसियानो दायनिगिरि सानो आरो नोंखौ नंखाय सानगोन आरो नोंखौ फोथायला बेफोरबायदि जायो बेखायनो आं बयखौबो आखाइ खबना बुङो बेफोरबायदि समयसाखौ जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय गार दिनै सोलों मोजां मोनलायनायनि गेजेरजोंसो संसार दानाय जायो आरो मोजां मोनलायनायनि गेजेरजोंसो न'खराबो मोजां जायो आरो गोरोबलायनाय थायो आरो माखासे बेफोरबायदि हौवा नागारनाय सोरबा हौवायाबो हिनजावखौ नागारना थांनाय बै समाव बांसिन सोलिदोंमोन दे लकडाउननि एसे उन सिगाङाव दा बांसिन आरो एसे एनै आरो सोलिगासिनो दंगासिनो बेनिखायनो प्लिज बेफोरबायदिखौ बन्द' खालाम दा आं बेखौनो लुगैयो आरोना आं नोंथांमोननि सायाव जा बुङो मोजां बुंदों गाज्रि बुंदोंब्लाबो नोंथांमोना बुजिनो हानाय गोहो दङ नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आं फोसावना होबाय आरो सोरबाफ्राबो मेलेमजिबि दंबा बेफोरबायदि रावखौ आरो फोसावबाव बुंनानै जायनाव बेसेबांखिनि नलेज आरो बांसिन नलेज दं नोंथांमोनाबो बिदिफोरनो बेफोरबायदि बर'नि थासारिखौ नायनानै एसे बुंनानै फोसावना हो फेसबुकनि दारैबो इउटुबनि दारैबो दा बेखौनो बुंनानै दोननो सानबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बिनाय थाबाय आरो जायफोर गोदान फैदों आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलखौ लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालामलां आरो कमेन्टबो खालाम नोंथांमोना मा बुंजानो लुगैयो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोननि अननायजों आं अरायबो थाफानो हाथों आरो आं सानो बेसेबां मानसि नायो साबस्क्राइबारफोरा बेसेबां बारायो आंनि गोसोआव माने गोग्गानाय फैयो बेखौनो आं लुगैयो नोंथांमोन आंखौ एसेबां हाजासे नोंथांमोना अनोबा आंखौ शेयार खालाम बेखौनो बुंनानै बाय बाय